हेलौ मा ओंख्रि जाना फैखो बिफा बर' जाम्बाना गाबलायबायसो आं फार्स्ट लाइक होदो जायाखै मानो दाबो जादिया माला जाबावनांगौ प्रफाइलखौ सोलायलायबाय आरो प्रफाइलखौ मानो सोलायनाय सोर सोर दं कमेन्ट खालाम सोलायथ'दों दे मोजां नुदों दे नै जोंहा अबिनाश आगै फैदों हाय हेल' हाय माबोरै दं आब' होनदों आब' होनदों आङो मोजाङैनो दं जोंहा बाबु लोमजानायखाय आङो दाख्लि 1 थारिखनिफ्रायनो लाइभआव फैनो हायाखै 1 थारिखनिफ्राय दिनै खय थारिख जाखो दिनै 6 7 8 जाबाय 8 दिन जाबाय आं फुरा लाइभ फैयैयाहाय दिनैसो फैदों लाइभआवहाय बाबुआ लोमजादोंमोन ना दाख्लि एप्रिल फुल दिनखालिनो बेनिफ्रायनो गैया आयौ मन्दिराव खामखोना माखोबा अबिनाश मा ओंख्रि जानानै फैखोलै लाइक हरदो दे आगै मोनसे फैथारगौना जोंना सैथोफोर मेलाया नोंसोरथ' हाजो गाखोयो सोर सोर हाजो गाखोयो ओमफ्राय बिपरा मा होनो जोंनिया मा ओंख्रिमोन ओंख्रिया माबासो जोंनिया लाव ओहो दहायसो लावजोमोन मा ओंख्रिमोनलाय र' खांख्रिखला एवनाय आलु एवनाय जेबो गैयालै मिरामिससोना दिनै सुनिबार ओमफ्राय हेल' अबिनास मा खबरनोलै अबिनास हनै माबाया सोंहरदों जोंहा फिफा बर'आ एस बर' क्रियेसन आब' मा खबर ओंखाम जाबाय ना मा होनो जाबाय आगै जानानै दिनैसो लाइभआव फैदों आङो नै बेसेबांबा गोबाव जाबायमोन एम बर' आगैया मा होनदों आइ लाभ इउ टु मारै दं आगै मा होनो बर' हामबायना लोमजानाया बाबुआ होनदों हामबाय मोजां जाबाय एसे ओमफ्राय जोंहा अबिनाश आगैया मा होनदों आंनि गोदान भिडिअ कभार डान्स मोसानायखौ नायाखै नामा नायदोंथ' आं फेसबुकाव नुग्रोदों हो फार्स्ट टाइम ओमफ्राय फेसबुकाव नायनानै इउटुबाव थांनानै नायदों आं कमेन्टबो हरदोंमोन नामाथाय कमेन्ट हरदों बायदि मोनदां ना हराखैमोनथाय बावबायलै जोंहा नै फार्स्ट टाइम जिरिमाया राभा फैदों हाय सिस्टार मा खबरनो खबरा मोजां सोरनोबा ब्लु नांगौबा लोगो नांगौबा होन दे हरगोन आं लोगो जालायबानो जाबाय जायजों लोगो गैया जिरिमिया आगै जागोन ना मा जागोनथाय थोस बावलाय दं नामा बावलायदों नामा औ बावलायदोंथ' आरो जाहानाव जाबाय ना आब' मा जाहानाव जाबाय जाहानाव जाबायना आब' जाखांबाय नामा होनदों ना मा होनदों एस बर' आगै मा होनगोन बुजियाखै आं ओंखाम जाखांबाय नामा होनदों नामा जाखांबाय आगै नै लाभ मेसेजखौ नाय
नासो दोनबाय थायो आरो औ आं सामफ्रामबो नायबाय थायो नोंखौ आब' लाइभ फैयोना फैया होनना बाबु लोमजादोंमोन नेस बर' आगै बाबु लोमजानायखायनो आङो फैनो हायाखै आरोना नैबेलाय खोन्थायाबालानो ब्लद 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 थांजोबलायबाय मानसिफ्रा लाइक होलां दे सासेबो गैलालाय नै जिर'सो जालायबाय मासि गाज्रि गोजालै नोंसोरनिदेन एस बर' आगै थांबाय एम बर' आगै थांबाय बिपर बर' आगै थांबाय जिरिमिया आगै थांबाय कोई नहीं है अकेले सर के सब चला गया जिरिमिया ओंखाम जाबाय नामा जाबाय जिरिमिया नोङो अबेनि आगै खोन्थाहरलाय जोंहा जिरिमिया आरो सोरखौबा लोगो नांगौबा खोन्थाहरा आरोना ब्लु खालामनाङा ना सोर सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय लाइक होदो मोनसे जिरिमिया ओमफ्राय एस बर' क्रिसना आं होनि र' दे लाइक होदे आगै दे होबाय थेंक इउ सना थेंक इउ ओमफ्राय सोमखोर अफिसियेल फैदों नै जोंहा गोदान हायनो हाय आगै मा ओंख्रि जाना फैखो आरो बहानि जाखो आगै नोङो दिनैसो फार्स्ट टाइमगोन आंनि लाइफआवहाय लोगोआबो गोदानखासोगोन आंजोंबो नैबेबो अननाया रैसुमै बेबो गोदानसो हाय बाजै मोजां ना खबर मोजां नोंहालाय मारै दं आरो मा ओंख्रि जानानै फैखो अननाया रैसुमै कल खालाम होनबाय आं खालामासै आरो र' धैज हम दान थेंक इउ अदालगुरिनिनो सोमखोर आगै नोंहालाय अबेनि खोन्थाहरलाय लोगो जादो दे बयबो दे नों खालामबानो जाबाय सोमखोर आं नोंखौ ब्लु होनानै होनोसै दे आगै नों खालामबानो जाबाय सोर सोरखौ नांगौ कमेन्ट हरनानैल' दोन आरोखि ना आइया एस बर'खौसो होदोंना सोमखोरखौसो होनांगौआ कमेन्टल' हरनानै दोन मामा बेक सापर्ट खालामफिन होननानैहाय होमबानो बयबो सापर्ट खालामफिनो आंनाव फैनाय लोगोफोरा बयबो मोजां आं होबाय आब' थेंक इउ एस बर' आगै एस बर' लोगो जादों नों लोगो खालामहैदो आं नोंखौ रेन्ज होबाय एस बर' नै सोमखोर अफिसियेला नोंखौ लोगो जानो लिंहरदों आगै नै जोंहा जिएन आगैया सफैनो हाबाय खस्थ'यैबाबो मानबायलाबायबाबो सफैबाय मा ओंख्रि जानानै फैखो जिएन बड' आगै एडभान्स गुड नाइट आब' गुड नाइट आगै गुड नाइट अननाया दे खालाम लोगो नों खालामहैथां आं नोंखौ ब्लु होना होनि दा थांबा खोन्था दे ब्लुखौ रावबो दालां माबाखौ साइकेल बोराइनि रेन्जखौहाय दालां दे रावबो आं क'क्राझारनि आब' नोंहालाय बबेनि आब' आंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सोमखोर नों क'क्राझारनि मा गामि खिथाहरलाय ब्लु होबाय दे फिफा होबाय जिरिमिया मा होनदों आगैया कमेन्ट हरना दोनबानो जाबाय कमेन्ट हरबानो माबालायखायो बयबो बेक सापर्ट होलायखायो आरोना जिएन बड' लोगो जादो दे जिएन आगै लोगो जानोनो दे बिफर आदाहाय नो हनै रैसुमैया गाबज्रिदों अननाया रैसुमै ओंख्रि दालि जहल आरो बोरमा बेदर भाजासो आब' मासे गोथावब्रा जोंहाबो गाबोन बोरमा जागोन जिएन आंहाबो गाबोन ब्लग भिडिअ लाबोगोन आं बयबो नायदे बेलासियाव होगोन आङो सासे मानसिखौ ओंखाम जाहोफैनो नागिरदों नालाय अननाया दे आंजों फैदो होद खारसननोसो लिंखो ना माखो बाल बेलाय बिफरलाय बैसागुनि गावजों फैदोसो होनगारबायहाय नै अननाया रैसुमै आंजों फैदो होनबाय लोगो जानो लिंखो ना खारसननो लिंखो आं बावहाय थगायनायखायनो आं बायोहाय थगायनायखायनोनो थगायाथ' आगै रावबो थगाया
सोमखोरा जोंहा मा होनदों एसबोथ' बेग हरदो दे 2 मिनिट भिडिअ नायना सापर्ट खालामबाय बेग हरदो एसबोद' आगै दंना गैलाथाय थांखो ना माखो 6 जन दं आरो ना बिएन नार्जारि फैदों नै जोंहा हेल' आगै हेल' मा ओंख्रि जानानै फैखो बिएन नार्जारि आगै नोंहाबो लोगो नांगौबा बुंहरद' जागोन दे नेना थागोन ना होनदों नै जिरिमिया नोंहा सोरजों लोगो नांगौ होनहरद' आंनि सयथि थगाया आं सयथि थगायानो हनै नै जिरिमियाखौ ब्लु हरबाय आं सोरखौ लोगो नांगौ लोगो लादो दे होननानैबो लाब गैयालै मालायखौ गावबागावसो होनना लानांगौ नै जिएन बड' स्टेटास लोगो जाबाय बेग हरफिन दे नो हरफिनगोन बे जिएनआ बिदि नङा भिडिअ नायाखै नामा एस बड' भिडिअ नायदोंना नायाखैनो एस बड' नै जोंहा सफैबाय आर के नार्जारि आगैया लाइक दान आब' लोखि थेंकिउ आगै सना नोंसिनि सापर्टआवनो आं बिराद गोजोनै दङ आरोना आंना साबसक्राइबारा ओरैबायदि खमायदोंना दाख्लै 750 थांनानै बारबायमोन खमायै 9 जनल'सैमोन मैया ओमफ्राय नै दहाय एम बड' आगै सापर्ट हरनायजों सोरबा ओमफ्राय सासे सानै गोदान दंमोन जिरिमिया ओमफ्राय सोरबा गोदान आरोना बिसोर हरनायजों एसे दावखोफिनबाय आरो 15 जाफिनबाय मोनबा मोनब्रै आरो खमायबावदोंसो मोनथाम दहाय नायदो लोंसारनि भिडिअखौ नायदो लिंसार मा भिडिअ होलायखो नोंलाय लिंसारनि न'आव फैबाय आंहाबो बैसागु जानो फैबाय आरोना नोंसोरो कुसुगावनि लटारि लादोंलै आङो माबा आरके 9 थारिखआव खेलाया गाबोन 9 थारिख ना जोंना खेलाया गेन्द्रा टिकेटआ नैबेयाव दङ 9 थारिख नो सोमगोरा ओमफ्राय बाजै मन्जुलि नोंखौ लोगो खालामना थां मोनसे दे आं दे लोगो खालामलांदो अननाय आगै ओमफ्राय आंबो खालामहरगोन आङो दाहाय खालामहरगोन दे बेगनिफ्राय फैनानै स्क्रिनशट खालामना दोनखानोसै आं खालामखाबाय नै ओमफ्राय कमेन्ट खालामना गालां दे अननाय आगै गोदानसो नोंबो आंनावहाय आं नोंखौ नुखायाखैमोन सोमखोरखौ बुंदों आब' सोमखोरखौसो बुंदों नोहाय जोंहा एसबराया आब' इउनिटनि स्कुलनि इउएननि नामा नंगौ स्कुलनि होनदोंना मिंखौ ओइ मिंखौ स्कुलनिनो अननाया अनला नामानो नै जोंना सना थिख्लियाबो माथो प्रफाइलखौ सोलायगारलायखोलै हेल' आब' निजोम फैदों नामा फैयाखै नोंना निजोमा फैया आंनि लाइफआव लोगो मोनफ्लांबा संफ्लेथारसिगौ आं बेखौ सोर लोगो जाबानो जाबाय सना थिख्लि हनै सोरखौ नांगौ सोरनाबा एक्सट्रा आइडि दं नामा मोनब्रै मोनबाफोर एक्सट्रा आइडि दंबा आंनो हरदो आंबो हरगोन सोरनावबा एक्सट्रा आइडि दंबा खोन्थाहर नै जोंहा प्रदिप नार्जारिया मा प्रफाइल सोलायनानै फैलायखोलै हाय बिखुनजो मारै दं मोजाङैनो दं आफाफोर जावैसोमोन प्रफाइलखौलाय मानो सोलायला जोबखो प्रदिप नार्जारियाबो सोलायबाय सना थिख्लि सोलायबाय बिफर सोलायबाय प्रफाइल सोलायबाय थानाङालै सिनायनो नागिरा नामफोरखौ गोसोआव थायाना प्रफाइलफोराव नायनानै सिनायो जिरिमिया लोगो खालामबाय बेग हरदो दे नै जिरिमिया आगै नोंखौ लोगो खालामबायनो सोमखोरा ओमफ्राय सोमखोर फुल वास खालामना लाइक कमेन्ट हरबाय ब्र
जियाना नोंखौ फल'वार्स खालामनानै लाइक कमेन्ट हरबायनो। सनाथकलि जिरिमिया लोगो खालामदो नै नोंखौ माबा ब्लु होना होनसां सनाथकलि दा होलांफिनबानो जाबाय साइकेल बोरायनि रेन्जखौ दे। सिस्टार अबेनि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जिरिमिया आगै आदासो जागोन। थिख्लि सोरखौ सालाम खालामखो मालायबा थिख्लिया मेगनसो खेबदों होनदां माथो मेगनाव लानाय बायदि नुदों आखाइखौलाय। एस बर' लोगो दंखायो नामाथाय होनदों होननाय आरोखिया। ब्लु हो आब' औ र' ब्लु होगासिनो दं होबाय दं बिफर हि होननाय जादों आरोना। अके दे जिरिमिया सोमखोरा मा होनो जोंहा हाय सना थिख्लि मा खबरनो सना थिख्लि खोन्थाहर जल्दि ओमफ्राय हाय सना थिख्लि र' अननाया बोरो बहा नोंहा अननाया खारबायलै बर' ओमफ्राय एस बर' मा होनदों आरके लोगो जादो आरके लोगो जानो जागोन एस बर' होनदों ब्लु नाङाब' नाङाबा लाखिनोसै दे आंहा नांथारगौ ब्लुखौ सना थिख्लि ब्लु लाखिबाय दङ लाखिबाय आंखौ आदासो जागोन दे आदा दे आदा जिरिमिया मालाबा गसाइगाव फैखांबाय नामा आदा जिरिमियालाय खोन्थाहरदो। लोमजादोंसो सोमखोर नों लोमजादोंसो नामा सना थिख्लिया प्रतिम नार्जारि बिफर नारेंखल बेबे नारेंखल बेफारियालाय मानो प्रफाइल सोलायखो बिफर नारेंखल बेफारिया मानो प्रफाइल सोलायखोनो बेबा मानो सोलायलायखो बिदि बाहाय 08 ब्लग हाय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंनिया माबासोलै बिदि आगै वेलकाम आंनि लाइफआव गोदान नुजाफैदोंदां बे आगैया लाइक होनानै होलांबानो जाबाय आरो सापर्ट खालामोबा सापर्ट खालामदो आगै आंबो सापर्ट खालामगोन नोंखौ आरो सोरनावबा एक्सट्रा आइडि दं नामा खोन्थाहर आंनावबो एक्सट्रा आइडि दं आंबो सापर्ट खालामहरगोन थाब बैसागुनि सिगां 1K खालामना होनो थिनबाय गावस्रा रावबो खोथाखौ मानिया बिब'खौनो अनथारा गावस्रा केक हानोसै होनखाबाय आङो बैसागुनि ओंख्रिया जाहैबाय जोंनिया आलु एवनाय खांख्रिखला एवनायसो 50 थाखा फवानो खांख्रिखलाया गोदान लाबोदों जोंहा जानो होननानै एस बर' आरके दंखाव दे होनदों सना थिख्लि होनदों नै सोमखोरा बिदियानो लाइक दा थेंक इउ बिदि आगै सोरबा लोगो नांगौबा लोगो खालामबानो जाबाय लै प्रदिप खोरदै बेफारि थोर खोरदैया माखौ होनो खारै प्रदिप 1K खालामद' हनै सना थिख्लिनाबो 1K जायाखैनो ब्लु लादो दे अके सोमखोर र' थेख्लि दे लोगो खालामदो बिफरजों सना थिख्लि आब' लोमजादों दासो मुलि जादों आयै सना थिख्लि थाबैनो हामथों जिरिमिया लोगो जादो दे नै एस बर'जों हेल' लोगोफोर जाय आंजों लोगो गैया लोगो जाबानो जाबाय नै जिएनजों जाय लोगो गैया लोगो जादोनो लागाव बिफर दंखायो नो जिरिमिया आं थांफेराखै आगै फैफेराखैनो आदाया जोंहा गसाइगावआव मालाबा फै प्रदिपा मोनबेसे नांगौ सना थिख्लि 1K जानो बेसेबां नांबावगौनो सना थिख्लि 1K जानो आरके नार्जारि एस बर' क्रेसन लोगो खालामबाय आं 70 नांगौ प्रदिपनो सोमखोर अफिसियेल जिरिमिया बेग सापर्ट हरदो दे होनदों
प्रदीप नार्जारी हेल' बाजै हेल' प्रमद नार्जारी आगै वेलकाम वेलकाम मा ओंख्रि जाना फैनायखो सनायालाय बिदिया होनदों अल फ्रेन्ड खासो आब' नोंनिखौ चेक खालाम जानोलै आङो नुनाय मोनदों आरोना आं मालाबा नटिफिकेसन फैनायावहाय प्रफाइलफोरखौबो नोंसोर सोलायदों होनदां बावलायलाङो बाय आब' ब्लु लादो दे सना दे लानोसै दे लाबाय बाय बाय गुड नाइट सोमखोर प्रमद नार्जारी लाइक डान थेंक इउ आब' बैसागुनि जुमाय सङाखै नामा मामा दाबखा थाइनैल' संदों मामा माइब्रा संनो नागिरदोंमोन आङो गाबोन मा जायो गाबोन संनोसै माइब्राखौहाय गोदैनो आब' आंनाव फाइबायदि दं हर दे आगै सना आंबो हरगोन आं नोंनि नाम्बारखौ बिदि बाहायल' लिरनानै हर दे एसे वास खालामनानै वाट्स खालामनानै हर आरो एसे नाय 2 मिनिट 3 मिनिटसो नाय आंबो नायगोन हरगोन आरोना आंबो मोनबा इदिजोंहाय हरदे सना दे जोंहा प्रदीप नार्जारी बिफर खोरदैखौनो बुजिला आंना बिखुनजोआ खोरदै मा दे खोरदै मा खारै सना थिख्लि लोगो जादो एस बर'जों हनै थिख्लि ज' जोंहा बैहाय आदि आथिङानो प्रदीप सना थेख्लि र' होनबा होनदों अबावबा थांनो लोगो जालायबाय नामा बिसोरलाय अबावबा ज' थांनो होनदों आब' थाथ'दो दे उन्दुनो ओंखारबाय आं गुड नाइट बाय बाय जियेन गुड नाइट सापर्ट खालामगोन दे गासैखौबो र' कमेन्टल' हरना दोन होनदों अके आब' होनदों जोंना बिदिया गैया संना दोन माइब्राखौ जों थांगोन आब' फैदोना फैबानो जाबाय जोंहा फैलाव आगैमोनबो आनैमोन फैनो नागिरदोंमोन सनजय आनैमोन फैमारो ना मायो आंनि लाइफआवथ' फैया बिसोरो खोन्थाहरनो प्रदीप नारेंखल बानायथ' कि बलिसे सना थेख्लिया मोनदों आंनाव कमेन्ट हरना दोन दे आं बेग हरगोन गासैखौबो होनदों खोरदै खामब्रेंगाखौ बुङो आब' खामब्रेंगाखौसो खोरदै होनो आरो आंलाय सानदों खारैखौसो होनो सानदोंलै बुजिलाय लाङालै भाषाफोरखौनो सोर गोदान दं मेरला गोदान दं जिरिमिया दं सोमखोर दंमोन थांबाय बिदि दं नोंजों सोर गैया नायदो सनजय बसुमतारी आनै आं ट्रेनावसो दं नै सनजय नोंखौ दासो रायखांदोंमोन आङो फैगासिनो दं नामा सनजय ना अफाय फैदों जागोन आब' अके फै सनजय मोनजों लोगो जानानै फैदो ज'नो मामा आरके सनजयमोन फैयोनो जोंनावहाय बिसोर फैबा ज' फैबानो जाबाय नोंसोरनि गामियाव थांबाय दं आनै बिसो मोनखो सनजय आनै खिथाहरद' सोर दं फैलावबो दं नामा उदांसार मा ओंख्रि जाबोआ जोंहालाय आं बोरो बिखुनजोआलाय मा जायगानिलै खोरदै बुजिला खोरदैसो होनबावबाय आंबो गसाइगावनिब्रा माबानि खाथिनि खोरदैखौ बुजिलायलाङाहां आं खारैसो सानदों आं गोबाब बादिसो नुबाय गासैखौबो गोजाम बायदिसो नुबायना जिरिमि दंमोन थांखो ना माखो
जिरिमियाखौ गोदानमोन आरो आंनि थाखाय नोंसो गैया दालि लाव बाथोन आरोना मा जाखोनो बिफरा रावजोंबो लोगो जाखाया जोंहा बिफाया आङो माबाखौ रेन्जखौ लाखिनोसै नै लाबाय आं समबाराव थांगोन गसाइगाव आब' बाजाराव समबार दिनै मा बार स्टाइल बाजाराव फैनो नागिरदों नामा आरके नार्जारि प्रदीप दे गोदानब्ला खालामदो सोर प्रदीप दंबायलाय नै प्रदीप नार्जारि गोदानबा सोमखोरखौ सापर्ट होबाय सोमखोरा थांबाय दे जोंहा दा आं थांथ'नोसै आगै दे आं रेन्जखौ लाखिनोसै नै गुड नाइट आदा जिरिमिया दे मोजाङै मोजां उन्दुबानो जाबाय सन्जय बासालै आब' सन्जय बासालै आब' खारदैया सन्जयलायनो थोद मेगनफ्राबो मेगन सानजारि भाषालै आब' होनदों खारदैया गवालपारायाव खामब्रेंगाखौ होनो आब' मिन्थियाखैमोन दे आगै नों खिथाहरनानैसो मिन्थिबाय आङो सानदों मा खारैखौसो होनो खोरदैखौहाय सन्जय दासो जोंनि धेमाजि स्टेसन बारदों आनै खयथायाव सफैनांगौ जाखो खयथायाव मोनफैगोन गसाइगाव उदांसार आं कल खालामनि र' नोंजों दंखायो बायदि कललायनो सेक दास मेगना जालालै बुरिनायखाय नायस्लाबा कमेन्टफोरखौ फाग्लिसो बायदि मोनदों आं उदांसार नोंजों चेक खालामनिनो मा बुंखोमोन खोनास्लाबासां आरके नोंखौ आं मा होनामोन सन्जयमोनजों फै होनदां स्टाइल बाजाराव फैयो नामासो होनदां गसाइगाव फैयो होननायखाय मानोबा फैनो नागिरदों गसाइगावआव आरके नार्जारि मा जों समबारनि मोनायाव मोनहैगोन आनै आयु एफा गोबाव ट्रेना आं थांथ'वा होननानैसो होनदों थांथ'वासो होनदोंना आदा नोङो आं थांथ'बाय आगैसो होननाय खोनादों माने नुदों आं थांथ'वा होननानैसो होनदों सरि दे नै रेन्जखौ होफिनसै आङो फाग्लिलै मेगना आदा मोजां फरायला आङो हनै मिनिबाय बिखुनजोआ मा जाखो नों दिनै मा जाया आंलाय मोजाङैनो दं थिगैनो बुरिबाय नालाय खापसेसो लोंनानैसो कमेन्ट फरायनांसिगोन गाबोन मिन्थिबायना प्रदिप खापसे लोंनानै फरायनोसै होनसिगोन आङो बारा खोनायालै आनै ट्रेन गाबबा आं खर'नि खाथियावसो दंना आनै बिनिखायनो खोनाया ट्रेन खर'आवसो जिरायबायनोलै जोंहा सन्जय आनैया फैलाव दं नामा फैलाव गारि बानायनांगौ दं एसे आब' गारि बानायफैनांगौ आरोना सन्जय लोगो जादोनो सन्जया माबायावसो नै ट्रेन खर'आवसो सन्जय मा होनदों गाबोन फुङाव माजबातआव ओंखारगोन दे आनै खयथा ट्रेन सोलायनांगौ आं थांफेराबो मिन्थियाबो बिफाया मा होनलाय जोंना मा जाखोनो सोर मा जानाय प्रदिप चेक खालामदो दे आं मोनासैनो प्रदिप नोंखौ माबा होनदों हनै
जोंहा जिरिमिया आदाया मा होनदों गसाइगावआ बबेखिनियाव गोलैयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओरै बेंगल बर्डाराव आदा बेंगल बर्डार जोंना बेंगल गेट खाथियाव नांजाब्बायानो होबायलै होबाय ब्लु होबाय नै जोंहा बिजामादैनो नै जोंहा एनआर प्रडाक्ट मिउजिक फैदों हाय आब' हाय मा ओंख्रि जाना फैनायलै एनआर आगै दहायसो गोदान लोगो जानायमोन नामाथाय जोंहा गैया आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आङो आदा जिरिमिया सानफ्रामबो 9 o'clockआवहाय माबा फैयो लाइभ फैयो बिदिनो दाखालि 1 थारिखनिफ्राय फैनो मोनाखैमोन ओमफ्राय नै दिनैनिफ्राय फैफिनबाय आरोना सानफ्रामबो 9 o'clockआव फैयो आरो खामानि दामानि जोबखांनानै होनदों ओमफ्राय एनआर फुडाकआ होनदों ना टमेट'सोमोन आब' हाब गोथावानोथ' सोरबा लाइक होआखैबा लाइक होदो एनआर प्रडाक्ट आगै लाइक होआखैबा होदो उदांसा दंखायो आं नोंजों फुल सापर्ट खानोहाय जोंहा जावैसोआ नोंसोर मानो सापर्ट खालामजाया जावैसोखौ लाइक दानो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय एनार आगै नोंहा अबेनि जाखो एनार आगै खिथाहरलाय जिरिमिया आदा लोगो जादो दे नो आंना सेलफि स्टिकआ अबाव थांखो कमेन्ट हरना दोन दे आं नायनो आं दंना गैया कमेन्ट हरनानै दोननो मामा प्रदिपखौ होनदोंदां बे चिरांनि आब' चिरां मा गामि चिरां मा गामि एनार फ्रेन्ड जागोन ना मानो ओमफ्राय बेंटल ए एनार फ्रेन्ड जागोन नामा दिनैसो लोगो मोनखादों गुबुननि लाइफआव आगैखौ माने दिनैसो लोगो मोनखादोंनो मा जाखो बिमा खि हयसे हयनाय दिनैसो लोगो मोनदों गुबुननि लाइफआव आंखौ सोरनि लाइफआव लोगो मोनामोनलाय आङो कमेन्टस हरदोंमोन ना नोंनाव दहाय नोंनि भिडिअआवहाय प्रदिप जानो हागोन आंनाव कमेन्ट हरना दोन आंनिया सेलफि स्टिकआनो अबावबा थालायबायहाय मोखां देखायाबा उन्दुनो ओंखारो आरो मोखां देखायनायसै आङो सेलफि स्टिक नागिरबाय दं आं सेलफि स्टिकआबो सप्तासे गाहाम सेरो अबावबा थाखो भगबान जाने होननायखाय औलै खोमोरगोन मा हांलायो होननाय बेलाय सिरि थाफांगोन उन्दैया आं रायज्लायनायखौ बागदावदों बैयावसो खालामगासिनो आं दरखौबो फाङा मुंबो फाङा मा मानसिलाय बे
औ नंगौथ' ने ब्लु हो बिमा जागोन दे एनार दे खालामदो आंबो गाबोन बेग हरगोन मा भाषा नुदोंलै नैबे आसमा बेगमा मा होनहरदों बियो नै एसामिस बर' जा गाज्रि भाषा नुबायखौ बे थाखौहाय दामनांगौलै बेखौ मालायनि लाइफआव फैनानै बेबायदि गाज्रि गाज्रि होनलाबायनायखौ बर'ना हारसालै बे बिफर नायसाय मा लिरना हरदों बिफा सालाखौ ब्लक खालामनो लां रायलायबो आरो ब्लक थुबिखौ र' ओमफ्राय थुयोथाय बाव थुनानै अबाव थुनांगौ हिट इउजार अन दिस चेनेल अबा थुनांगौ जाखो दे मन पाफि पाफि मानसि थायोना हिटआव सेरना दोनबायलां मिथिलां बबाव जादों आसमा किकसा तुमि मानजिउलै बे दाखौहाय गैला दान माबाबाय बे थांफिनबाय बे साला इमान लोक्षि सारा साला रायलायाबो आरो रायलायलाबो आरो रायलायदों दरखांदोंमोन आङो ब्लक टु बेखौ ब्लक थुनो रोङासै आङो हेड खालामनानै दोनबाय आरो ना आब' गुमैनि 5000 लानाय ससमाखौ गान होमबासो नुसिगोन ससमायानो अबाव थाबोगोनथाय गुड नाइट नो एस कमेडि हेलो वेलकाम लाइक होद' आगै एस कमेडि मोनसे इनार लोगो खालामदो मा ओंख्रि जाया आब' ओंख्रिया जोंनिया नोजोर आगै ओंख्रिया माबासो खांख्रिखला एवनाय आलु एवनायसोमोन आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जायामोन नोजोर आगै नोंसोर कमेन्टआव थुबानो ब्लग नुखायो ब्लग गैया आंना कमेन्टआव थुबाबो ब्लग फैयाखै अके आरके आं खालामगोन कमेन्टल' हरना दोनदों ओमफ्राय जोंहा आरकेया मा होनदों एनआर कमेन्ट हरखादों प्र होनदों आयै मोदोम लायदों इनार खालाम हरबाय आं कमेन्ट चेक होनदों नोजोर आलु जहलसो नोजोर आगै जोंहा अबेनिमोनलाय नोङो नोजोराहाय नोजोर नांबाय मेगनाव होननायसो जाबाय गान दङना नोजोर दे लोगो खालामदो नोजोर लोगो खालामदो लाइक खालाम दे आंखौ सोरबा आयुलै बेफोरबो सेलफि स्टिकफ्राबो इमान दिगदारि नोजोर ब्रह्म लोगो खालाम आंबो बेग हरगोन
नोजोर लोगो खालाम आंबो बेखौगोन क'क्राझार बनरगावनि क'क्राझार बनरगाव ना थांफेराखैलै आङो क'क्राझार बनरगावआवहाय ओमफ्राय आंनि अनसुलिखौ दिनैसो नुबाय आं हि नोजोर ब्रह्म दे खालाम आं गाबोन बेक हरगोन मा गाबोन गुबुन दिनैनो हर गाबोनबाबो हामा जायो दिनैनो हर नैबे क्लिपजों थेबथादोंमोन आं दहाय केमेराखौहाय ओरैहाय दसजन दङ कमेन्ट खालाम जाय फाराफारि जोंहा ममि आगै फैयाखै दिनै ओंखायनो लांदां मोनदों बिपर आंनि बिखुनजोसो दे अनजुलिया नों बिनि फिफाबा आं नोंखौ बिहावसो जागोननो बिहावसो जाबावनोसैनोलै खम जारलालै लाइसेन्स दंखायो दे नै लाइसेन्सआ नै मालाबा थांगोन गसाइगाव फै आदा मालाबा फै ओमफ्राय तुषार खान्थि मण्डल हाय होनदों हाय वेलकाम आं मेरे लाइव स्ट्रीम में आपको स्वागत है योर कंट्री मेरा माय कंट्री आसाम मिनिबावबायलै आरोखिया प्रदीप जावलियासो प्रदीप जावैयासो आई एम मुंबई मुझे इंग्लिश नहीं आता है थोड़ा थोड़ा हिंदी आता है आपको हिंदी आता है कि नहीं मेरे चैनल पे नया आए तो प्लीज सब्सक्राइब करो ताहले बेंगली बोलो बेंगलियाव ना जाने बांला जाने खालि आब' दुखि औहाय आगै आं दुखियानो बैसागुआव फैथारनांगोन दे आरके नार्जारि थगायनो मोननाय नङा गोरा होगोन आं আমি বেঙ্গলি আপনি বেঙ্গলি নাকি আপনি আমার চ্যানেলে নতুন হলে আপনি সাবস্ক্রাইব করিয়ে দেও সাবস্ক্রাইব করিয়ে দিলে হলো আমি এসামিসও না জানে তোমার নাম আমার নাম এই চ্যানেলে যা দিছে এটাই আর কি মঞ্জুলি ব্রহ্ম বলি কয় थांथारगोन आब' आं बारा जौ लोङा आब' माथो बेदरसो जायो नामा लाइसेन्सखौ सोलायनांसिगोन ना प्रदीप गोन लानांगौ लाइसेन्सखौ सोलायनांसिगोन ना प्रदीप गोन लानांगौ बुझाइसै आं ओके नो বাড়িতে কে কে আছে বাড়িতে আমার শাশুড়ি আছে শাশুড় আছে আর আমার বেটি বেটার ছাওয়া আছে টোটাল আমার বুড়া আছে টোটাল 6 জন আছে আপনি আমার চ্যানেলে নতুন হলে আপনি সাবস্ক্রাইব করিয়া দিও আর কমেন্ট করিয়া দিয়ে যাইলে হলো আর কি আমিও সাবস্ক্রাইব করব পরে आनै आंनि सिख्लाया SMS खालामदोंमोन बबेमोनलै आगै नोंनिया सिख्लाया मा नाममोन मा नामामोन बिफोर लाइसेन्सना खाफालाव गैखाया जेबो नोंना गैया जाबाय मोजाङै नायनै मेगना पद्मआ नै दिनैसो फैदों जों सना लायबावसो
ওকে বা খুব ভালো লাগছে ও থ্যাংক ইউ আপনি কি সবজি খায় আইছি খাইছিল কি সবজি খাইছিল আমি বাংলা ভাষাটাও বেশি করি না জানে এসামিসও না জানে হিন্দিও বা বেশি না জানে লাब्रा যত কথা কয় लाब्रा কয় আর কি আমি बिनिखायनो थानो मोनाखै दे आनै नोंनाव गार्लफ्रेन्डआ माबादोंमोन सानसोरां महिलारि बाजै दिनैसो फैफिनलायबाय आंनो लाइभ फैयानो बेसेबा गोबावखासैमोनहाय आगै माबा 1 थारिखनिफ्रायनो फैनो मोनाखै आं एप्रिल 1 थारिखनिफ्रायनो एनार थांबाय नामा थांबाय खोमालै एनारा ओइ सोर लाइक हराखै लाइक हर बेटाफोर थाबनो 14 जनल'नो आब'खौ आंनि सिगांनि एक्स बायदि नुलायखायो अबेनिमोन नोंना एक्सआ आंसो नङामोनथ' हो आरके प्रदीप ना प्रदीप होनदों नेट नाङाखै आनै नेट नाङाखै सिख्लाफोर गैया नामा सिख्लाफोर गैया रावबो सेंग्रा गोजासो बिफर होनदों आस मादारि खायसि मादरिर केदायसि माने बुजिफायनाय आमी कि बालिकसे मादारिर केसि बुजिफायनाय होनदो सोरां दे अनोब्ला लोगो खालामदोनो दांसारजों एथ' फिसा लायो सोरबा बिखुनजो बिजामादै मोनहां जानानै मोनफायबा नैबे थिखिनिसिम थुगोन आरोना प्रदीप नै मालाय बिमा बांलासो जाबाय प्रदीप मालाय बिमाया बांलासो जाबाय होनदों खोमा मन्दिरे माने कि बुस्थु मन्दिरे खायसि होनदों मन्दिरे खायसे मन्दिरे खायसेसो होनदों बावरागुरिनिमोन आब' हाबा जाबाय बावरागुरि मा गामिनि बावरागुरियाव बिबि स्कुलाव आंनो फरायोमोन ना मामियावहाय बिबियाव आं फरायोमोन ना बावरागुरि मा गामि खिथालाय आं मोनथिजोबो बावरागुरिनिखौहाय मा ओंख्रि जाया ओंख्रिया आदा जोंनिया आलु एवनाय ओमफ्राय खांख्रिखला एवनाय मेगना आलौदों नामालै माबानिया जोंहा बिफर बिफानिया सोमखेन राभा हेल' माइनो हेल' सोर जाखो बेलाय वेलकाम आब' जोबोर उन्दुनो ओंखारथारबाय आंनि ब्लुखौ बोखारदो जाला गुड नाइट आब' बाय बाय एस बर' आगै गुड नाइट ओमफ्राय जोंहा मा होनदों जिरिमिया प्रदीप सापर्ट होबाय जोंहा जावैसो जोंहानि बिदा जिरिमियाया माबाबायनो सापर्ट होबायनो दै नोंखौ ओमफ्राय नोजोरा मा होनदों बावखुंग्रि गाखोनो फैया नामा बैसागोआवबो थांनो मोनलाहाय आंहा फिसा उन्दै दङ दासो 6 मासनि बेखौ लाना फै हाजो गाखोनो मोनबावनो सुवाकेन राभा थेंक्स वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू और मेरे साथ फ्रेंड हो जाओ मैं भी बाद में रिटर्न कर दूंगी आपको सुवाकेन राभा आपको बोल रहा है मैं मेरे साथ फ्रेंड है तो प्लीज फ्रेंड कीजिए मैं भी बैक कर दूंगी और किसी के पास दूसरा आईडी है क्या दूसरा आईडी तो बोलो मैं भी करूंगी ना बिमा दोनै जुमायसो लोंदों नामालै लोङाखैहाय आङो मा अयनाय दा होनलाबायथार उदै गिजियाव आङो जुमाय लोंनो हायो थैनो दाख्लैसो अन्थाइ बख'नानै बावखुंग्रि मोनहैजोबा बावरागुरि मोनहैजोबा सगनहारानिमोन ओमफ्राय आंबो
फरायना फैखानाय बावरागुरियाव आब' मा इयाराव मेट्रिक होआ नों बावरागुरियावहाय आरके आगै खोन्थाहरनाय जेरेमिया जागोन दे दानो नांफिनगौ नामा बेगखौ दानो नांफिनगौ नामानो ओमफ्राय हाय फ्रेन्ड एन मुसाहारि ब्लग फैबाय जोंहा हेल' आगै फैबाय हेल' मा ओंख्रि जाना फैनायलै एन मुसाहारि नोंनाबो प्रफाइल पिकचारा सोलायबाय नामा प्रफाइल पिकचारखौ सोलायनाय बायदि नुबाय आं टु बिफर बिहाव होनदों अबा थांलेंदों टु बिहाव बिफर जेरेमिया लोगो खालामदोनो होनदों नों जेरेमिया आं थांथ'नोसै दां आगै कमेन्ट हरना दोनहरथ'नो सोरबा लोगो जानोबा थांनोसैनो जोंहानि आदाया सोरबा लोगो जानो गोसोबा कमेन्ट हरदोनो बिमाफोरा जों जावग्रा जायो मा होनदों बिमाफोरा जावग्रा जायो लोंग्रा नङा दे आङो बिदि आं जौ लोंग्रा नङा दे उन्दैयावसोलै बोसोरनैल' फरायना फैदों आं 15आव होदों आब' 15बा मेरला उन्दैसिन नोङो आं माबायाव होदों 2010-11 नि गेजेराव होदों आं 2010-11आव होदोंलै मेट्रिकखौ मा होनखो फ्रेन्ड मा ओंख्रि जानानै फैखो प्रफाइल पिकचारखौ सोलायनाय बायदि मोनदों आं नोंनिखौ एन मुसाहारि प्रफाइल पिकचारखौ सोलायनाय बायदि मोनदां सगनहारानि मा नाम सगनहारानि मा नाम सगनहारानिया आंबो दसे लाइभ फैनि फ्रेन्ड दासो खयथा जाखो दासो फैनोसै नोङो फैनायदो दे फैदो दा सोलाबबा थांगोन आंबो प्रदीप नार्जारि लाइक देन थेंक इउ लाइक देन थेंक इउ एन मुसाहारि नेहा लाइक फैनोनो नेहानावबो थांदो दा दसे निजिरा होनो निजिरा सगनहारानि निजिरा उन्दैसो जागोन नोंनो उन्दैबा आरो नोंनिफ्राय उन्दैसिन जाबावगोन बे हिनजावा प्रदिपा होनदों एन मुसाहारि लोगो जादो दे नो सोलायदोंनो सोलायनायखायनो आलदा नुलाजोबदों बे सप्तासेयावनो सोलायलाजोब्बाय बयबो आं सप्तासे लाइभ फैयावनो एन मुसाहारि लोगो जादो दे लोगो दंखायोलै एन मुसाहारिजों नोंसोरो गासिबो आंनिबा बिफर बर' कमेन्ट हरना दोनहरदोनो कमेन्ट हरना दोननो बिफर बिफा ओंखारलाय बिफरखौ गन्थङाव खेबना होना बिफरखौहाय ओरैहाय ममि फैखाय दिनै पद्म ओमफ्राय बिफर ममि साथामजों दाख्लै कन्ट्रभारसि जानाया बोरै जाखो नोंसोरलाय सप्ता खनसे लाइभ फैखाय नुवासै आंहा ममिया मा खालामखोलै सोरनिबा लाइभआव हाबनानै दंदां ममिया बिफर थांनाव ममिया नागिरना लायद' पद्मजों बिफरजों थांद' कमेन्ट खालाम कमेन्ट मा जाजोबखो नोंसोरलाय आं मबाइल गंसे लायनि र' बैयावहाय उन्दुबाय होनदां सासेया खावना लाना
आब' दा SMS आव नाम्बार हरना दोनगोन आं बैसागुआव थांगोन ना दे जिरिमिया खालामबायनो बिखुनजो आं थांनोसै खोमा दे उन्दुदो दे उन्दुनो लुगैथारलायबाय आरो नोङो दे नोंनि साइकेल रेन्जखौ लाखिबाय आं दे बेफारि र'नो नालेंखर बेफारिमोन नामा एमबि गैलालै आब' आयै जारलालै आरोखि दोनथ'नांसिगोनसो दे दोनथ'दो दे नोङो थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय नालेंखर बेफारि दा फैफिनगोन आं बेरायहैनोसै बाल बेयाव दसे सोर लाइफ फैदों नायनो थांनो नागिरदों बियो एसे देवगानि मारिनोसै बियो दाथ' आब' गिबाय आरोखि आगै थांबायानो साबाल'सै नोंनिया खोरदै बेफारिसो प्रदिपा नोंहा खोरदै बेफारिसो खामब्रेंगा बेफारि नामा एमबि गैलालै आब' एमबि गैलानो जोंहा सोरनावबा सुवाखेन राभा आगै नोंनावहाय आइडि दं नामा एक्सट्रा आइडि सापर्ट खालामग्रा दंबा हरलै आंबो हरगोन मोनफे दं हर कमेन्टआव थांजोब्बायसो मानसिफ्रा साथामल'सै दे सुवाखेन राभा बेखौ होनाखै आं एक्सट्रा आइडि दं नामा होनदों नोंनावहाय सापर्ट होग्रा आइडि आं दं थांजोब्बाय साथामल'सै उन्दुनोसैसो आंबो थांजोबबाथाय 10टासिम थानानै 1 घन्टा सोर दं सुवाखेन आइडियाथ' आइडि बेथ' मेन आइडिसो एक्सट्रा सापर्ट होग्रा आइडि दंना गैया एक्सट्रा एक्सट्रा आइडिसो सोंदां सुवाखेन आगै
माबा हराखैबा हरदो दे, लाइक हराखैबा लाइक मोनसे हरदो दे। थांजोब्बाय सासेल'सै खम जारला। सानै जाफिनबाय। उन्दुनोसो ओंखारबाय आंहा। मानसि गैयाबाथाय इन्टारेस्ट गैया, उन्दुनो ओंखारो आंहा। रावबो कमेन्टबो हरा लाइकबो हरा। मा मानसिलै। विष्णु भाई ब्लॉग स्वीट बेबी ने। हेलो विष्णु जी, मेरे एलबी में स्वागत है। आज पहली बार है क्या मेरे चैनल पे? अगर मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब करो प्लीज़, मैं भी बाद में सपोर्ट कर दूँगी। विष्णु भाई ब्लॉग। आं दङ। लव यू नो। अगर मेरे चैनल पे नया है तो सब्सक्राइब कीजिए प्लीज़, लाइक कीजिए, मेरे लाइव स्ट्रीम को लाइक कीजिए, और सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट कीजिए, मैं भी इस पे सपोर्ट करूँगा। थांजोब्बाय हाय। सोर सोर दं? मैं आपसे प्यार करता हूँ। मैं आपसे प्यार करता हूँ। मैं शादीशुदा हूँ। मेरा बच्चे दो बच्चे हैं मेरा। आं दं। गुड नाइट फ्रेंड, गुड नाइट। थांसिगोन जोंहा। थांजोबखाबायानो गैखाला, आंबो उन्दुनायसै। सॉरी भाभी जी। इट्स ओके। अगर मेरे चैनल पे नया आए तो सब्सक्राइब कीजिए प्लीज़, मैं भी करूँगी बाद में। और लाइव स्ट्रीम में लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज़। मिंटू कुमार हाय हाय, वेलकम मेरे एलबी में, आप लोगों को स्वागत है। कौन से डिस्ट्रिक्ट से आया है आप लोग? विष्णु भाई और मिंटू कुमार। गुड नाइट, गुड नाइट, गुड नाइट, बाय बाय। भाभी स्वीट हो, थैंक यू। आप कहाँ से है विष्णु भाई? मिंटू कुमार अगर मेरी एलबी में नया है तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए, और लाइक नहीं किए तो लाइक कीजिए प्लीज़, मैं भी बाद में बैक कर दूँगी। प्लीज़ सपोर्ट करो। यूपी से ओ उत्तर प्रदेश। यूपी। मैं आसाम से हूँ। गुड फ्रेंड है, गुड नाइट फ्रेंड है। ओके ओके, गुड नाइट फ्रेंड। और लाइक करने के लिए थैंक यू।
किसी के पास दूसरा सपोर्ट के लिए आईडी है क्या? आईडी है तो बताओ कितनी आईडी है, मैं भी पार्ट में सपोर्ट करूँगी। से विष्णु भाई का कौन सा गाँव से? ओके स्वकेंद्रमा, ओके बाय बाय। आपके बच्चे कितनी साल के हो? और एक 2 बड़ा बेटी है, ये 2 साल की है, 10 इयर्स। और छोटा बेबी 5 मंथ का है। बिफोर मान सिरि थाबाय थाङो आरो नोङो ना। 5 मंथ का 6 मंथ होने वाला है। गाबोन कल खालाम। मा रायलायनो लुगैदोंलाय? गिलायलाङो आंहा। गियो बोरायखौ गियो आं। मालाबा लोगो मोनफ्लांबा मानसि जाबाय। अरे आथिं मिजबाय। आप जवान हो? हाँ मैं कहाँ जवान हूँ, मैं 28 कंप्लीट होने वाला है 16 तारीख को। कहाँ जवान है, दो बच्चे की माँ हूँ मैं। दे गाबोन वाट्सएप खालामगोन आं गाबोन। दे हर नाङा दे। गाबोन वाट्सएप खालामगोन बायना। अरे आथिं मिजबाय आंहा। मुझे अफसेन हो, मुझे अफसेन हो। समझ में नहीं आया आपने क्या बोला है? मुझे अफसोस हो ना, क्या बोल रहा है? ये अफसेन हो। दे सपोर्ट कीजिए मेरे को, सपोर्ट जल्दी 1K बनना चाहिए। दूसरा आईडी तो सपोर्ट कीजिए, मैं भी कर दूंगी बाद में। कितनी आईडी है? विष्णु आपके पास दूसरा आईडी है क्या? बेटारि खतम। फाफिनि बेटारि जानाय है बे। नोगोर बेटारि जायो लाइभ फैबाथाय। लाइभखौहाय दस्रा मबाइलाव सोलाय जायोना जाया बिदिनो लाइभ फैयैनो? हो फिफा? जिमाइलखौनो लकसो होनानै दोनदों आरोखि ना। मासे फाग्लालै बे मानसियालाय। एड एकाउन्ट मबाइला फाग्लि आरो जा बेटारि जायो। माला माबा जाखो? 50% दंमोन।
manjuli@gmail.com र' दे आं आंनि जिमेलखौ नैबे खुलिदों रं पासवार्डनो जायो जिमेल लादोंबा रांखिनिसो खोमा र' manjuli जिमेलानो जायाखै ओइस दंबावोमोन थाम्फै गान खनफैगासिनो नै जोंहा आगैया सफैदों हादों दासो लाइक हरना होदे अफिसियेलनिसो आगै र' आं जिमेल खुलिदोंलै सुइस अफ जानोसै मबाइला फाग्ला जाथसै मबाइलानो जाबाय दे हेल' निसानो गोजोनथाय गोजोन गोथांनि लामा हेल' वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो सनाफोर खोन्थाहरद' ओमफ्राय बे मोनसेखौलाय बोरैथो बन्द' खालामनांगौ हाय बिफर बर' होनदों मोनसेखौ बोरै बन्द' खालामनांगौ ओमफ्राय जायाहाय आं रोङाहाय बेटारियासो जोबगुलायनोसै उन्दुनो जायाखै नामा बोसोना उन्दुनोसै बेटारि गैलिया बेटारि जोब्बाय नङाबा थाबावगौमोन आं दसे थाबावगौमोन आं बेटारियानो नैबे मबाइल मोनसेयाव माबा खालामदोंमोन आं नै जाया बोरै जायो खालामो बेबा मा खबर होनदों बोरै खालामोथाय प्लीज कौन है मेरे एलबी में प्लीज कमेंट मोजांथ' बर्थमान ब्र नोंनालाय होनदों कमेंट करो प्लीज कौन है कमेंट प्लीज पर लाइक नहीं किया है तो लाइक करो आफ्ताब मोहम्मद हेलो मेरे एलबी में आप
लोगों को स्वागत है। अगर मेरी लाइफ में फर्स्ट टाइम है तो लाइक कीजिए, सपोर्ट कीजिए मेरे को, मैं भी बाद में सपोर्ट करूँगी। जगन ठाकुर आराम पिच हेयर दिखाव माखौ होनदों? जगन मेरे लाइफ में अगर नया है तो मेरे को सब्सक्राइब कीजिए, मैं भी बाद में सपोर्ट करूँगी आपको। जिमाइलखौ एड खालामबाय जाबाय, ओमफ्राय मोरै खालामो बेखौसो रोङाखै। जाया नै खालामदोंमोन आं। बड' केबिएम कमेडि लाइक दोनाबो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। 16% ल'सैलै। बोरै खालामो? मा खालामदों? लगइन खालामदो नामा आब'? औ बेटार माने बेटारि गैला बे मबाइला, ओमफ्राय नैबे मोनसे मबाइलावहाय बे लाइभखौ ट्रेन्सफार खालामनो नागिरदोंमोन आं। बोरै खालामो बेखौ रोङाखै, रोंगौबा खोन्थाहरदो। खबरा मारै दं? खबरा बिदिनोसै आगै, मा होनबावनो आरोना। बर्थमान दा मोजाङाव दोनथ'यो आरो एसे। सिनस्रिया नोगोर साबाय आदै। लगइन खालामदो, लगइन खालामखांखाबाय होनखाबाय। लगइन खालामबाय नै, आंनि आइडियानो फैबाय आरोना नै। उन्दुदो आब', उन्दुनांसिगोन माथो खालामबावनो, बेटारियानो गैला नै। दस्रायाव लगइन खालामबो रोङा आङो, उन्दुनांसिगोनानो। जाला बेटारि गैला।
र' दे आं बानायनायनि जायोना जाया बेखौ खालामनायनि आं नैबेखौ जाबाय माथो एबार चेनेलाव थांदो जायालै जाया